बेखौ बुथारनांगौ जोंनि गेजेराव बिदिफोर दङ जुदि जों बिदि जादोंब्ला जों जुदि बेखौ गोसोआव दोननो नाजादोंब्ला you are the group of Pharisee leader you are the followers of the devil you are the followers of blind leaders आरो जों मिथिनि बिनि खाथियाव जोंहा जिबन दङ receive आरो गावनि मानसिफ्रा बेखौ receive खालामो the abundant life जों बोरै मोनखो बेखौ the purpose जों बेखौ जों ओरैनो मोनाखै बे आग्लाय सिग्लाय जिबनखौ जों जोरै मोनाखै बे इसोरनि बरदान how he gave this abundant life बे जोंनो माबोरै बे जोबनो गैयै जिबनखौ abundant life-खौ जों नायोब्ला 1 John 3:8 पास पढ़ो सुनेगा to take away our sins बे खारनाव फैबाय बे जोंनि पापफोरखौ लांनो फैबाय पापा जोंखौ गोजानाव दोनदोंमोन जेब्ला जों इसोरनि खाथियाव बे पापखौ सिमान लाबाय अब्ला जों बे जिबनखौ मोनबाय जेब्ला जों बिनियाव जोंनि पापफोरखौ सिमान लाबाय नोंनो इसोर होननानै बे जोंनि पापफोरखौ बियो लाबाय बेनिखायनो बुंदों Jesus came to take away our sin नोंथांनि पापाव थैनो दरकार गैला दायो जिसुआ जोंनि थाखाय थैबाय जों अकल बेनिखायनो कनफेस खालामनांगौ आरो जों बेखौ लानानै जिउजों खिन्थु ख्रिस्टियान born again ख्रिस्टियान साबधान you cannot continue in sin मासे अमाखौ जुदि मोजां सेन पारफिउम होनानै होयोब्ला बे आरोबाव थांबोगोन आरोबाव जों अमा जानो नांलिया नोंथाङा मिथिदों ने मेन्दाफोरा हाब्रुखौ मोजां मोना माब्लाबा हाब्रुआव दोनलाय हाब्रुआव थाया बिसोरो बे मेन्दानि एटिट्युड बियो अनेक समाव मेन्दाहा बहुत केरेक्टारिक्स दङ जों इसोरनि मेन्दा फिसा इसोरा जोंखौ दैदेनो जों बेजों दैदेनजानांगोन बिनि माथोखौ खोनासंनांगोन जों बयबो इसोरजों निमाहा मोनजानाय जों बयबो जों बै गाज्रियाव गाज्रि लानो नांलिया मानोना जोंनि थाखाय बियो फैखाबाय जोङो कनफेस खालामबाय जों जेन पाप मावा बिनि बिरुद्धे इसोरनि बायखौबो जों अन्तर लानानै जों जेब्लायबो आवगायलांनांगोन जों जुदि पाप मावदोंब्ला जानि बुजि मैया बुंदों there's no more any sacrifice for this होननानै जोंनि रेभारेन्डआ बेखौ बुंदोंमोन हिब्रुनिफ्राय नंगौ जों पापी none of us righteous जों पापावनो जोनोम जानाय अब्लाबो जिसुआ जोंनि थाखाय बे मोनसे आयजनखौ खालामबाय जोंनि पापफोरखौ लांनो फैबाय आरो बेयावनो बे उसिग्लायनाय जिबनखौ जों दिनै बेनिफ्राय मोनबाय 1 John 3:8 आव बुंदों he might destroy the works of devil बे सैताननि खामानिखौ नष्ट खालामनो थाखाय बियो पृथ्बीयाव फैबाय डेभिला जेब्लायबो थगायग्रा एक्यूजर बियो जोंखौ बुथारदोंमोन बियो मार्डार खालामदोंमोन नंगौ स्पिरिचुअली अब्लाबो ख्रिस्ट'आ बे सैताननि गासैनो खामानिखौ नष्ट खालामनो थाखाय बे पृथ्बीयाव फैबाय होननानै इसोरनि बाइकआव बुंदों बेयावसो जोङो जिबनखौ मोनदों बे जुदि ख्रिस्ट'आ जुदि सैताननि खामानिखौ जुदि डिस्ट्रय खालामाखैब्ला जोङो बे जिबनखौ मोननाय नङामोन that's the purpose is coming जों जे abundant life-खौ मोनो जों जे पापनिफ्राय गनायखौ मोनो सैताननि खामानिखौ नष्ट खालामनानै जों जे मोनसे मुक्तखौ मोनो बे खारनै ख्रिस्ट'आ फैदों बिनि उनाव 1 John 4:9 नायब्ला जों जे बिनि दारै थांना थानो हायो we might live through him जिसु ख्रिस्टनि दारै जों जे थांना थानो हायो जों बेखौनो जों दिनै आरज खालामो आफा इसोर बे जिबनखौ आं नोंनिफ्राय मोनबाय आं नोंजों थांना थानो गोसो I want to live through you नोंनि दारै आं थांना थानो गोसो I want to live in him बिनियाव थांना थानो लुबैयो आं नोंजों थांना थानो लुबैयो I want to live with you or I want to live unto you दिनै नोंथाङा बिनि थाखाय थांनानै दङ नोंथाङा बिनि थाखाय थांनानै दङ for him बिनि थाखाय बिजों नामदों बिजों लोगोसे बिनि थाखाय आरो बिजों लोगोसे आरो बिनिसिम होनना बुंदों बाइबेलाव अब्ला फै जों जुदि बे एबान्डेन्ट जिबनखौ मोनबायब्ला we need to live through him जों बेजों थांनानै थानो जों बेजों थांनानै थानो बिनि थाखाय थांना थानो बिनि बिजों थांनानै थानो आरो बिनियाव जों थांनानै थानो इंलिसाव बुंदों let's live through him live with him live in him for him unto him गोबाङानो जिसु ख्रिस्टनि थाखाय जों थांना थायाखै गोबाङानो सैतानजों जुजियाखै
गोबाङानो गावनि इच्छा बायदि जोङो थांनो हानाय जोङो सिन्था खालामदों नाथाय मिथि इसोरनि बाइकआव बुंदों रमियानि 10:11-12 knowing the time now it is high time to wake up from the sleep for now is our salvation उन्दुनायफ्राय सिखांनायनि समा जाबाय दानो सिरि मोननायनि समा जाबाय आरो salvation जिखौ बुंदों बासायजानायनि समा दानो होनना बुंदों दिनैनो now होनना बुंदों 2 Corinthians 6:12 बुंदों now in the accepted time दानो नाजावनाय सम behold now is the day of salvation now दानो गाबोन नङा today होनना बुंदों Hebrew 3:7 आव if you hear today बिनि बाइकखौ खोनासंब्ला नोंसोर गोरा दा खालाम गोसोखौ नोंसोर गाब्रां खालामनानै दाला मानोना दानो दिनै live for today live tomorrow eternity for the future गाबोना जोंनि जिबनाव फैयाबो जानो हागौ किन्तु इसोरनि जि इटारनिटि हप बे जोंनि थाखाय प्रमिस खालामखाबाय दिनै नोंथाङा इसोरजों थांना थागोन ना सैताननि हानजारियाव जोबनानै थागोन ना नरकाव नोंथाङा दिनै बेजों लोगोसे थांगोन you need to decide right now today now दानो এতিয়া আপুনি ডিসাইড কৰিব লাগে ক'ত আপুনি থাকিব নৰকত নে স্বৰ্গত আজি যদি আপুনি তাৰ কথা শুনি আছে তেতিয়াহ'লে আপুনি তাক নোলোৱাকৈ আপোনাৰ জীৱনত কেতিয়াও যাব নালাগে বাইবেলে কৈছে এতিয়া আজি এই কথাটো বহুত গুৰুত্বপূৰ্ণ জেমছত লিখা আছে 4:8 draw nigh unto him today he will draw nigh unto you इसोरनि खाथियाव दा कास साफैनांगौ बिबो जोंनि खाथियाव फैगोन होनना बुंदों गोजानाव दाथां सैताना जोंखौ नस्थ' खालामनो नागिरदों जों जुदि बिफानियाव जुदि साफियाब्ला जोंहा गोहो गैया जों जेब्ला उन्दै समाव आफाखौ बुङो आइखौ बुङो माबे सुसु खालामनो होनना बुङो हर गेजेराव सिखारनानै आरोखि मामि सुसु होनना बुङो आरोखि सुसु माने गथ'फोरखौ माने बाहेरायाव थांनो आरोखि माने खोमसि कारेन्टबो गैया जेबो गैया बे बाथि फिसा लानानै बै समाव कारेन्ट गैयामोन जों जेब्लानोखि न'आव दंमोन माब्लाबा अखा फैयोब्ला बे नारानि थप सिरि आरो ओंख्रि सिरि मोनग्रामोन आरो जोङो ओमफ्राय बे समाव गियोमोन जेब्ला अखा फैयोमोन ग्रुम बा गियोमोन आरोखि जेब्ला मामिया आंखौना लायोमोन जों गोहो मोनोमोन आरोखि बोलो मोनोमोन गियामोन जों जुदि इसोरनि खाथियाव बेबायदि समाव जुदि फैयाब्ला थांना थायाब्ला जोङो गिनांगोन जों बिफा इसोर थानायाव जों गिनो नांलिया जोंखौ बियो जोंखौ आखलायनो लागोन जों जेब्ला बिनि खाथियाव थागोन जोंखौ बियो गोबाना लागोन जोंहा खुनु आरो जेंना जों गिनो दरखार गैया जों जुदिअ थांनो गोनां जागोन अब्लाबो जोंखौ बियो रैखाथि होगोन आं मिथिगौ बेनिखाय फै बिनि थाखाय थांना थानो गोहो लानानै जों बिनि सिङाव जों थांना थानो दानो बिनि खाथियाव जों फैनो हिब्रु 4:10 let us therefore come boldly फै जों इसोरनि सिंहासनाव जों साफिनि आरो बिनि अनुग्रहखौ लानानै in the time of help नांगौ समाव जों बिनि खाथियाव जों साफिनि बेसेबांबा समायना इसोरनि जिथुनिखि जोबनो गैयै आग्लाय सिग्लाय जिबना जों बिनिफ्राय मोननायलाय जों बेजों थांना थानायलाय बिनि अनुग्रह जोंनि जिबना जानायलाय जों एनि टाइम बिनि खाथियाव साफिनो हायो do not delay now you come इसोरनि अनुग्रहनि सिंहासनाव साफि इसोरनि अनुग्रह जोंनि थाखाय गेवलां जानानै दङ नोंथाङा दिनै इसोरनि अनुग्रहआव फैनांगौ बे abundant लाइफखौ मोननाय साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा दिनै इसोरनि खाथियाव साफिनांगौ जों फैनांगौ जोंहा रैखा गैया मुलुगा दिनै सोरगिदिं सारखार फिरनो जादों गोबां जेंना जेंसि थांदों नाथाय इसोरा बुंदों नोंसोर आंनि खाथियाव साफि फिसाफोर आंबो नोंसोरनि खाथियाव साफिगोन जेब्ला जों बिनि खाथियाव फैगोन जों जेब्ला बिनि सिंहासननि सिगाङाव फैगोन जोंहा बेयाव रैखाथिखौ जों मोनगोन बेनिखाय abundant लाइफ उसिग्लायनाय जिबनखौ इसोरा जोंनो होनायजों लोगोसे जों इसोरखौ हामबायहोनो 1 John 4:14 बुंदों जिसु ख्रिस्टआ बे खारनाव फैबाय abundant लाइफखौ होनो जुदि जिसु ख्रिस्टआ संसारनि बासायग्रा जुदि जानानै फैयामोनब्ला जों बे जोबनो गैयै जिबनखौ आग्लाय सिग्लाय जिबनखौ जों मोननाय नङामोन 1 John 4:14 बुंदों to be the savior of the world पृथ्वीखौ बुंदों savior of the world बेयो कल बे जायगानि बा
PICनि North East Indiaनि अकल बेखौ बुङाखै बेयाव बुंदों whole world 8 billion मानसिफोरखौ बुंनाय जादों उन्दै फिसा बे गासैखौबो बुंनाय जादों नोंथांखौ अकल बेयाव थानाय मानसिखौ बुंनाय जायाखै बे गासैनि थाखाय जिसु ख्रीष्टआ जोनोम जादों आरो गोबां मानसिफ्रा दिनै बे पृथ्वीनिफ्राय थैलांदों नोंथांमोना थैनायनि रेटखौ जुदि नायोब्ला every year 579 million मानसिफ्रा बे पृथ्वीयाव सानफ्रोमबो थैगासिनो billion people die in the soul every year approximately according to the statistics about this death जों जुदि नायोब्ला सानफ्रोमबो every day होनना बुंदों 57.9 million मानसिफ्रा सानफ्रोमबो थैदों बुहुमाव दा सानै मानसिफ्रा every secondआव थैगासिनो दं होनना बुंदों every second 2 people every second every day होनना बुंदों 110 each minute 110 मोनफ्रोमबो मिनिटआव थैगासिनो दङ 6,619 every hour 6,619 मोनफ्रोमबो hour बेयो एक्जामबो जानो हागौ अब्लाबो एज ए calculation that rate बेखौ एज ए रिसार्च खालामनानै मोनदों 1,58,850 every day hour घन्टायाव मानसिफ्रा थैगासिनो दङ by the time आं जेब्ला बे मेसेजखौ फोजोबगोन हयथ' गोबां मानसिफ्रा दिनै थैनानै थांगोन बे पृथ्वीयाव थैनाय बुजिनाया जागासिनो दं जों जेब्ला नायो बार्डखौ 128.9 million birds per year every second of every babies born this world 4 babies every second out जागासिनो थायो बे गासैनि थाखाय जिसु ख्रीष्टआ दिनै बे बुहुमाव जोनोम जाफैदों बे गोथांनि इसोर नंगौ बे थैनायनि नङा नाथाय जों बे अपरचुनिटिखौ मोनदों दिनै जों गोथाङै थानाय बुहुमाव थानाय सुबुंनि थाखाय बे बासायगिरि जानानै दिनै नोंखौ बासायनो फैदों आरो बे जिबनखौ होनो फैदों दिनै नोंथाङा बे जिबनखौ एक्सेप्ट खालामगोन ने बासायगिरि जानानै जिसु मुङा जाबाय सेभियर बासायगिरि याहवे or Yeshua जिखौ Jesus or Savior or बासायगिरि or जायनोखि बासायनो हायो बेखौनो बुङो जिसु Yeshua or जिसु जायखौ बुंदों अब्ला दिनै जिसु ख्रीष्टआ दिनै बे बुहुमाव बासायगिरि जानानै जोंखौ बासायनो फैबाय जाय बेखौ फोथायो बियो नस्त जानाय नङा खिन्थु अनन्त जिबनखौ मोनगोन होननानै इसोरनि बाइकआव गोरायै लिरनानै होनाय दङ जों मिथिगौ Gospel of John 3:16 बुंदों Whosoever believes in him should not perish but everlasting life that God so loved the world इसोरा ओरैबायदि पृथ्वीखौ अनबाय होनना बुंदों बे पृथ्वीखौ अननानै जोंनि थाखाय इसोरा फैदों जाहाथे नों जे नस्त जाया नों जे संहार जाया नों जे बेबायदि नस्त जानानै नरकआव थाङा बेनिखायनो आं नोंनि थाखाय फैबाय नोङो बिनि थाखाय फैयाखै इसोरासो नोंखौ बासायनानै फैदों He came to seek which was lost जों गोमाना दंमोन बे जोंखौ मोनबाय नों बेखौ मोनबाय ने जुदि मोनाखैब्ला जिसुआ नोंखौ नागिरदों बबेयाव दङ नों बहा दं नों बहा दं मोनसे बर' मेथाइखौ जों नों बहा दं खोमाना बेबायदि नङा मोनसे मेथाइ दङ होमबा हाजिबोना बयबो नङा होमब्ला नों बहा दं जुदि बहाबा दङबा खना खनलायाव आदमफोर बायदि हाबसोना दंब्ला ओंखारबो जिसु ख्रीष्टआ नोंनि थाखाय फैदों He became the Savior of the world जाय बेखौ फोथायो बे नस्त जानाय नङा बे नस्तखौ पेरिस होननाय वर्डआ माने everlasting destruction पेरिस जाय जिसु ख्रीष्टखौ मोनबाय बियो जिबनखौ मोनबाय होनना बुंदों बे जिबना अधारन जिबन नङा बे जिबना इसोरनिफ्राय होनाय जोबनो गैयै जिबन जि जिबनखौ आरो नों जेब्लायबो नस्त जानाय नङा बेनिखायनो जन द बेप्टिस्टआ बुंदों 1:29 पदआव Behold नायदो बेनो संसारनि मोन्दाया जोंनि पापफोरखौ लांग्राया बेनो Behold he is the Lamb of God who taken away the sins of this world जों जुदि बासाय जानांगौब्ला बेनो जोंनि मेन्दा फिसाया जोंनि पापफोरखौ
रावबो जोंनि पापखौ लांनो हाया रावबो जोंनि पापफोरखौ निमाहा होनो हाया Who can forgive our sin? God only can forgive our sin. अकल इसोरासो जोंनि पापखौ निमाहा होनो हायो नोंथांनि पापआ इसोरनि थैजों निमाहा होजागोन नोंथाङा बे उसिग्लायनाय जिबनखौ मोनबाय ना मोनाखैब्ला इसोरा नोंनो बेखौ अफार खालामदों अब्ला बेखौ बुंदों He's the Savior of the world. 1 Timothy chapter number 15 verse 17 आव बेखौ बुंनायदों बियो नंथारगौ बुंनाय This is a faithful saying. बियो नंथारगौ सैथोनि बुंनाय इसोरनि खोथा The word of Jesus came in the world to save the sinner of whom I am the sheep. आंनो बयनिख्रुइ पापी नंगौ बियो जोंखौ बासायनो आं बे गासैनि गेजेराव आंनो प्रधान पापी होननानै बुंना बुंदों नोंथाङा गावखौ सिनायदों नंगौ आं पापी आं समाया नाथाय इसोरा बे जोबनो गैयैखौ बिनि गोथां थैजों होबाय बे उसिग्लायनाय जिबनखौ जोंनो होबाय आरो बे इसोरा जोंनि जोबनो गैयै इसोर immortality invisible God and eternal God जायनोखि जों बे जिबनखौ जोंनो अफार खालामबाय नोंथाङा ग्रेटफुल नङाने बे एबान्डेन्ट लाइफखौ मोननानै दा नोंथाङा दिनै बेकस्लाइड होनानै हयथ' मोदायनि लामायाव सैताननि लामायाव जुदि थांदोंब्ला you need to come back जोबनायाव अफकर्स टाइमा थांगासिनो दङ अब्लाबो आं एसे टाइम लाबावगोन दिनै जोबनाय सानाव हयथ' बे समा गाबोनबो फैयाबो जानो हागौ जोंनि जिबन हयथ' बेनो नोंथांनि थाखाय लास्ट मेसेजबो जानो हागौ सोरनिबा थाखाय Are you careful? जि जिबनखौ लानानै जोङो it's a brevity of life only 60 or 70 or 80 some गितफोरनि 90 अध्यायाव जुदि फरायब्ला जों हार्डलि जुदि थांना थायोब्ला 70 or 80 जुदि सोरबा 90 100 मोनदोंब्ला बिनि थाखाय बनाससो बियो गोनां बनास बे जिबनफोरखौ लानानै नोंथाङा दिनै मा खालामदों सोरबा जुदि 50 बोसोर जाबायब्ला जुदि 80 बोसोर जुदि थांना थानांगौब्ला नोंथांनि बैसोआ only 40 yearsल'सो बे बुहुमाव थासिगोन सोरबा जुदि बे 30 years जादोंब्ला नोंथाङा only हयथ' 60 बोसोर जुदि थांना थानो गोनां जायोब्ला 30 बोसोरल'सो मोनजासिगोन माब्लाबा सिन्था खालामदों ने बे 30 बोसोरखौ लानानै नोंथाङा दिनै मा खालामनो नाजादों माबोरैहाय बे जिबनखौ खथायनो नाजादों Are you serious about your life? आं बे सोंलुखौ जेब्लायबो सोङो नाथाय बे इसोरा दिनै बे जिबनखौ जोंखौ इनाय अनागार खालामनायखौ लुबैयाखै बे जिबनखौ बिनि खाथियाव फैनायखौ लुबैदों बिनि जोबनो गैयै abundant लाइफखौ जोङो नाजावनायखौ इसोरा दिनै जोंनिफ्राय लुबैदों बेयो नंथारगौ इसोर होनना बुंदों आरो 1 John 5:20 आव बुंदों बेखौनो that we may know him जों जे बेखौ मिथियो बियो नंथारगौ इसोर even he is a son Jesus Christ बे इसोरनि फिसाला this is the true God and eternal life बेनो नंथारगौ इसोर बेनो जोबनो गैयै इसोर that's the true God and eternal life नोंथाङा दिनै बे गोथां इसोरखौ नंथारगौ इसोर होननानै फोथायदों ने जोबनो गैयै इसोर जिउ होग्रा होननानै फोथायदों ने फोथायाखैब्ला 1 John 5:13 आव बेखौनो बुंबावदों बेनिखायनो आं नोंसोरनो बेखौ लिरनाय जाबाय believe on the name of Jesus इसोरखौ फोथाय and may know that we have an eternal life जोंहा जे अनन्त जिबन दङ that may believe on name of the Son of God जों इसोरनि नामाव बे फोथायनायाव बे जिबनखौ मोनो eternal life is Christ alone अकल इसोरनियाव बे जिबनखौ जों मोनबाय बे abundant लाइफखौ आग्लाय सिग्लाय जिबनखौ जों बे जिसुनियाव मोनबाय First Gospel of John chapter number 14 verse 6 Jesus बुंदों I am the way and truth and the life जों lastly जों बेखौ नायनो the result of the abundant life जोंनि end of abundant life नि रिजाल्टआलाय माथो परिमाणालाय माथो एफिसियेन्स लिरनाय 1:3 बर्डआव बुंदों ओरैबायदि बुंदों एफिसियेन्टलि लिरनाय 1:3 बर्डआव जों बेखौ फरायनानै जों फोजोबनि एफिसियेन्ट chapter number 1 verse 3 Blessed be the God Father of our Lord Jesus Christ who had blessed us with all spiritual blessings in heavenly places in Christ
Jesus. इसोरा जोंखौ बेबायदि बोर होबाय आरो आशीर्वाद खालामबाय जों मानो जोङो बेजों लोगोसे आशीर्वाद मोननाय साफ्रोमबो जि आध्यात्मिक बोरखौ जों बेनिफ्राय मोनबाय ब्लेसिंखौ मोनबाय आशीर्वादखौ मोनबाय बेनि परिमाणे जों बेजों लोगोसे सोरगोआव जों बेजों लोगोसे गसंगोन आरो बेजों लोगोसे जों बयबो थागोन in heavenly places in Christ. जोंनि पोजिशना जेखौ जों मोनबाय जि सोरगोखौ जोंनो होनो थाखाय थांखि खालामदों the place होनना बुंदों heaven माब्लाबा सिन्था खालामदों ने सोरगोआ माबोरै जागोन रेभेलेसनाव बुंदों बेखौ सोरगोआव जुदि जों सहैब्ला इसोरा जोंनि मेगननि मोदैखौ हुगारना होदों बेयाव गाबनायबो गैलिया दुखुबो गैलिया खस्थ'बो गैलिया होनना बुंदों That's the place of heaven बेयाव जब्रा जुब्राबो गैलिया थैनायबो गैलिया जोंनि मेगननि मोदैखौ जिसु ख्रीष्टआ हुगारनानै होगोन होनना बुंदों आरो जेब्ला जिसु ख्रीष्टखौ जों मोगा मोगि नुगोन सोरगोआव जोंबो बेबायदिनो जागोन होनना बुंदों 1 John 3:1 and 2:3 अब्ला बे सोरगोखौ जों थांखि खालामदों बे सोरगोआ बानायनाय मानसिफोरनि थाखाय अनप्रिपेयार्ड मानसिफोरनि थाखाय नङा होनना बुंदों जायफ्रा जिसु ख्रीष्टनि थैजों सुस्राबाय जाय जिसु ख्रीष्टखौ नाजावबाय जुदि नोंथाङा नाजावाखै जिसु ख्रीष्टआ नोंनो बे अपरचुनिटिखौ होदों believe trust in him right now जुदि बे सोरगोनि रायजोआव थानोब्ला इसोरजों जुदि थानोब्ला जि जायगाखौ बुंबाय आं सोरगोआव थांनि आरो बे जायगाखौ प्रिपेयार खालामो जेब्ला बे जायगोन आं नोंसोरखौ लांना फैगोन आं जेराव थायो नोंसोरबो बेयावनो थागोन होनना बुंदों बे जाबाय इसोरनि जायगा अब्ला बेसेबां रंजागोन बे संसारनि गासैनो दुखुफोरा जोबलांगोन जि जन्थ्रनाजों जों भुगिदों जि पापफोरजों जों नोरजिया जादों जि खस्थ'जों जों थांनो गोनां जादों जेब्ला जों बे सोरगोआव थांगोन इसोरा बुंदों you are going to sit in the heavenly places in Christ Jesus you are not going to die anymore मार्थाया बुंदोंमोन बे थैबाय 4 दिन जाबाय लाजारखौ 11 दा जनाव बुंदों नों जुदि इसोरनि महिमाखौ नुनोब्ला फोथाय प्रकाश खालामगोन नों थानायब्ला आंनि फंबाय थैनाय नङामोन नों फोथायनो आं फोथायो मार्थाया फोथायोमोन जायफ्रा आंखौ फोथायो होनना बुंदों बे थैनाय नङा होनना बुंदों you are not going to die anymore अब्ला जों बयबो इसोरखौ फोथायनाय बे बोरखौ मोननाय abundant life जायफोरखौ रिसिभ खालामबाय जों जि दा संसाराव थैगोन मोदोम लानानै जि जिउखौ जोङो गारगोन आगौबार जिसुनि खाथियाव जों आरो जों थैनाय नंलिया बे जिबनखौ दिनै इसोरा दिनै बे बुहुमाव फैदों नोंथाङा बे जिबनखौ दिनै लानाय थांनांगौ बे सिग्लायनाय जिबनखौ लानानै दिनै जोङो आवगायलांनांगौ सैताना उन्दैयाव जोंखौ संहार खालामफैदों नस्थ' खालामना फैदों नाथाय नों जेन बे जिबनखौ मोनो बे खारनावनो जि ख्रीष्टआ फैबाय that may you may receive this abundant life thereby I came for you इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्वाद खालामथों आरो बे गासैनि सुथुर सैताननि आखाइनिफ्राय जों साफ्रोमखौबो जों बेंनानै लाखिथों आरो इसोरनि बायख'खौ जों जेब्लायबो जिउआव देम्फौ बायदि लानानै मेडिटेट खालामनो जोंखौ सहाय खालामथों आरो बिनि बायख'खौ जों खोनासंनायाव जोंनि खोमाफोरखौ जेब्लायबो गोख्रों खालामनानै जों थायो मानोना इसोरनि बायख' खोनासंनायनि दारैसो फोथायनाया जोंनि जिबनाव फैयो होनना बुंदों Romans 10:17 बुंदों बेनिखायनो खोनासंनायनिफ्राय जेब्लायबो दा एराय दिनै इसोरनि आत्मानि दारै दिनै चार्चफोराव खोथा बुंगासिनो दोङो रेभेलेसनाव जुदि नायोब्ला 2 आयदाखौ नायोब्ला 7 चार्चेसखौ जुदि नायोब्ला इसोरा दिनै बुंगासिनो दङ जायहा खोमा दङ बियो खोनाथों होनना बुंदों माबोरै खोनायो नोंथाङा बेखौ दिनै हजर जानांगोन बेनिखायनो जिखौ जों दिनै मोनबाय आं बिनो आंनि प्रार्थना जिखौ इसोरनि खुगानिफ्राय ओंखारबाय बियो एकमप्लिस जागोन होनना बुंदों बेखौ माबा बुंदों आइजानि लिरनाय 55 बुंदों ओरैबायदि 11 so shall my word जि आंनि खुगानिफ्राय ओंखारबाय बेयो जेब्लायबो ओरैनो थांफिननाय नङा होनना बुंदों and but it shall accomplish which I please जेरैबायदि आं खुसि मोनो बियो accomplish जागोन आरो बेयाव पूर्ण जागोन आं फोथायो जि इसोरनि बायख' जोंनि गेजेराव सफैबाय बे बेगरा थारैनो रज'गोन आरो फिथाइ थायगोन आरो बेयाव सैताना जुदि नस्थ' खालामनो नागिरदों जों बयबो स्पेशली जायखौ बुंदों एल्डार्स पास्टर्स
नोंथांमोन साफ्रोमबो एखे जानानै मेन्दानि आरो लावखारनि खुरांखौ जों खोनासंनानै मेन्दाफोर बायदि जोङो उन उन थांनि आरो पिटारखौ सोंनाय बायदि जों बे रेसपन्सिबिलिटिखौ लानानै गस्पेल अफ जन 20 आव जुदि फरायब्ला पिटार नों आंखौ अनो ने जुदि आंखौ अनोब्ला आंनि मेन्दाफोरखौ नों सेकेन्ड टाइमाव होनो पिटार नों आंखौ अनो ने जुदि आंखौ अनोब्ला आंनि मेन्दाफोरखौ नों अन थर्ड टाइमावसो पिटार नों आंखौ अनो ने जिसु ख्रीष्टआ बुंदों पिटारखौ नंगौ आफा नों मिथिगौ आं नोंखौ बेसेबां अनो बे पिटारनि मेन्दा नङा बे सोरबा मदारनि मेन्दा नङा बे इसोरनि मेन्दाफोरखौ दैदेनदों जायफोरा बेयाव गोबां एल्डार्सफोर दङ बिथांमोना इसोरनि मेन्दाफोरखौ दिनै गुमनो थाखाय थामथिम खालामदों नंगौ सिखाव डाकु अनेक गाज्रिफोरा फैनो हागौ अब्लाबो जोङो प्रटेक्ट खालामनांगोन मिथिनानै बे मन्दिरा इसोरनि थैजों बाजायनाय जों प्रटेक्ट खालामनांगोन जों बेराफारसेनिफ्राय नारसिनजानाय बे गासैनो इभिल ट्रुथ एन्ड स्पिरिट जायखौ बुंदों नंखाय बाखाय आत्माफोरनिफ्राय आरो नंखाय बाखाय फोरोंनायफोरनिफ्राय बे हजाखौ बे मेन्दाफोरखौ जोङो प्रटेक्ट खालामनांगोन नङाब्ला सैताना बिसोरखौ बुथारगोन सिथारगोन संहार खालामगोन नस्थ' खालामगोन आरो नोरगआव लांगोन इसोरा बेखौ लुबैयाखै बेनिखायनो नों जे बे जिबनखौ मोनो आरो बेयावनो इसोरा जोंनि थाखाय फैबाय इसोरा बे रावखौ साफ्रोमनि जिउआव सिल होनानै दोनथोंसै आरो जों जुदियाव बेयाव लोगो मोना जों सोरगोआव लोगो मोनगोन होननानै बे आसाजों दिनैनि बायख'खौ आं बेयावनो दोनथ'बाय जय येशू ख्रीष्टनि